हेल' लोगोफोरखौ दिनै फुंबिलि समाव गोसो गोथारै बरायहरनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आंनि ब्लगाव गासिखौबो बरायहरनाय थालायबाय। दिनै नोंसिनि सिगाङाव मा शेयार खालामनाय लायनो हायो, लोगोफोरा अननानै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि रिंकि मसाहारि इउटुब चेनेलाव आरोना, फिसा चेनेलाव गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान फैबा लाइक खालामना होलांबानो जाबाय। आंबो नोंसिनिखौ लाइक खालामहैगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं मायाव दंफैयो मिथिखागोन आरोना। नै अमा गन्द्रा सिङावसो दंफैलायो। अमायानो ओरैबायसा उन्दुना दं। हा उरबायनो सम अमायालाय नै। उरो। Mantap. हायानो उरबाय आरोना। खासेया मालायनि सायाव गाखोना दं नै। ओमफ्राय नैबे मासेयानो फिसासा, माथो खोमोनाबो जास्रोम जास्रोम गोजाथार, सिल सिल सिलथार नै। ओमफ्राय नै अखा हायां हायां गोसोमसो बोथोराबो। ओमफ्राय माने आङो दै गुदुङा जाथ'यैखाय ओंखामखौ जाथ'वाखैमोन आरोना। ओमफ्राय दा दैया ओरैबायसा ग्लब ग्लब गोदौबाय। ओमफ्राय अर सर गैला आरोना, नै गोमोर जोब्बाय। ओमफ्राय नखाय आंना थेथलि जाननायाबो मा होदां दंबा मुरासो। फुङावनो सेरेब सावखांबाय आरोना। सेरेब सावखांनायखाय अरखिखौ नुनानै थेथलिखौ जाननानै होबाय। ओमफ्राय दा आङो ओंखाम जानोसै आरोना। ओमफ्राय नै बिखुनजो ओंखाम जालानो आरोना फुंनिखौ। ओमफ्राय साहा फुदुंनो खोथानायखाय आं साहाखौ फुदुंबाय आरोना। ओंखाम उखैयाखैनो, माने अमानि माबाखौ गारनानै लुगैबाय खोमा। ओमफ्राय नै मेरिगल्ड बिस्कुट मोनसे लायबाय। ओमफ्राय दा लाल साहा फुदुंनांगौ होननायखाय फुदुंनानै होनोसै आरोना। ओमफ्राय माने सानजौफुनिबो ओंखाम संनो टाइम जाखाबाय नालाय, दा संनोसै आङो साहा फुदुंखांबाथाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रियासो मा जानाय जायो मिथिया आरोना। नै बे खुमब्रा थाइसेखौबो जाला सं। हांसोखौ फिसा बुथारनानै जासिगोन। ओमफ्राय दा हांसोआबो गिदिरथारना, बुथारनोबो रोङा, गोदानोबो रोङा। ओमफ्राय नै दालि ओंख्रिखौ संनो थाखाय सारायाव थाव सेरबाय आङो। जेबो गैया, सामब्रामबो गैया आरोना। होबाय थाला आङो सामब्राम सुमब्राम। ओमफ्राय अराबो गैला आरोना। नै मिदौलौ माला दुङो दुंथोसै। बेनिफ्राय नै बोराया रानिं बानायनानै फैबाय। बेनिफ्राय बोराया मा मावनायदों आरोना। नै माने आं बेखौ खामानि मोनसे थिनदोंमोन आरोना। माने ओंख्रि साप्रायग्रा मा बुङो बेखौ, सागं होनो आरोना। ओमफ्राय माने सागंआनो गैला। आं नोंसिनिथ' दाखालि दिन्थिखादोंमोन आरोना, जोंहानि सागंआव हाथाय मोननैल' दङ होननानै। ओमफ्राय माने सागं मोननै मोननै दंमोन हाथाया। ओमफ्राय मोनसेयाबो बायबाय। ओमफ्राय आरो मोनसेल'सैमोन आरोना हाथाया। ओमफ्राय दा सागंआव गंसेल'खायनोथ' ओंख्रियाबो रुया गेब्लेया नालाय। ओमफ्राय दा गैला, गार'बाय आरोना। ओमफ्राय दा बोरायखौ आङो सागं बानायनो खोन्थादों आरोना। रोंगोन ना रोङा नायनोसै। बोरायखौ सागं, बोरायनि सागं दाननाया माबोरै जायो आरोना लोगोफोर, दा दिन्थिगोन आं जाबाथाय। बेनिफ्राय नै लोगोफोर, नायदो बोरायनि सागं दाननाया। दे खोन्थिलाय खनसे, दे खनसे साप्राय। फांखाया नायलाय, ओंख्रियानो गोलैजोबगोनसो खोमा सागं सानानै। जाबायब्रा, नै बिदि जादों, हानजा स्टाइल जाखादों। जाबाय दे, दोनदो मा। ओमफ्राय नै लोगोफोर, दालि ओंख्रिखौ आं दै ओरै होखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय होखांजोबनानै माने फान्थावा बोथिसे ओंखारनाय दं। ओमफ्राय खानो थाखायनो दाबोर लाबोबाय, ओमफ्राय सिखा फिसा लाबोबाय आरोना। ओमफ्राय खानोसै। सान्दुङाबो नै दासो ओरैबायसा गोसाथार दुंदों आरोना, नायनो हालायि। ओमफ्राय खाहैबाय थानोसै आरोना फान्थाव फिथाइखौ, बेसेबां बुरजा मोनो। नै लोगोफोर, फान्थाव बायदि आरोना। ओमफ्राय नै बेखिनिल' मोनबाय आरोना, एवनोसै बेखिनिखौनो। नै एवगासिनो मोनबाय आरोना, एवनोसै जों आरो साबाल'सो आरोना। मानसि फिसे फान्थाव जाया, माने हाथाइ बुगानाय दं नालाय जाया आरोना। ओमफ्राय जों साब्रैल'सो थैयो, बेनो हाबाथाय आरो फिसा फिसा जाबोगोन नालायथो। ओमफ्राय ओरैजाय दालि ओंख्रिया ओरै रखम गोदौदो आरोना नै। ओमफ्राय दा आं बोरायनि सागं गोदानदो सानोसै आरोना दालिखौ, दसे गोदौबावथो र'।